namखौ मोनाखै जोंहानाव बहुद दं नै इखिनि मोनबाय फिस मोनजाया इजा आमार खेति मुला सागासे कइबा তুমি কইবা ওই যে ভিডিও তো নামো নামো ওই যে কার মোবাইল এটা ওंखारथारा नै দে নামো ও আমিও যামুনি কি কয় মুলা मैगं नै Oh, ba. Oh, ba. Dadu, ki kau dah di sini? Mobile. Terbuna. Jabuna. Amio jamu ni je hoi situ. Siang sebelah gerem dongmen, jana jeblang जोंहा नै फुङावनो बारियावहाय थांनानै मुला मैगं खागासिनोमोन आरोना जों दिनै आलासि जानो थांगोन नालाय आलासिनावबो लांफानो नागिरदो ओमफ्राय न' खाथियावबो मुथासे हरनो नागिरदो आरोना न' खाथिनि मानसिफोरनो ओमफ्राय बेखौनो जोङो फुहैबाय दंमोन आरोना जों माने माइया फुबाय दंमोन ओमफ्राय आं ओरैनो थांनायखाय भिडिअ बानायनानै लाबोबाय आरोना नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाहैबाय नोंथांमोना नै न' खाथियावबो हरनोसै मुथासे बोरायनो हरफाबालाय मोनगौमोन दानि मैगङानो जाला फागोआनो खानानै लाबोबाय लोगोफोरनो मनायाव ओमफ्राय मुथासेखौ न' खाथियाव हरनोसै आइटाखाय आसिबा एभरिवान खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबो फरायनायखौ बावहरबाय ओमफ्राय लोगोफोर नै दिनैहाय नै आलासि जानो थांनो थाखाय रेडि जाबाय जोङो ओमफ्राय माव थांदो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाहैबाय आं फारि देखायलांनोसै पुरा रेडि जानानै दं आरोना लोगोफोर आङो नै आलासि जानो थांनो थाखाय बांद्राय गोजानाव नङा लोगोफोर खाथियावनो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थायोबानो जाहैबाय दे लोगोफोर आलासि जानो थांसै जोंहा नै बिथां लाहानाव handsome boy lah. iPhone gaya bang? Oh, जायगा. Aduh. Bikale. Ma फैबाय दङ. Ini गेट बन्द खालामनानै जोंहानि एक्टर गाजोलाया जोंखौ लांनो फैदो नै फिलफिलि लानानै सिगाङाव जगोन नामा नोङो? हा बाव गाबाखैलै गैला इयो थौदो मोनफैबा थौदो फिलफिलिखौ इयावनो लाखिनांगोन नामा दोन नाखि जागासिनो नाखि मैगं खावनि लोगोफोर नै मैगं मालिकनाव एल'बेरा अखा दं अखा थाइफ्रि जादों मा मैगं होनोथाय मिथियाहाय नामखौबा नों मिथिगौ जोंहा दङ सिफिलेवा नुहुरगोन नामालै खाबा मैनायखौ नों खादोंमोन आं खानि र' खावना लांजोबनोसै नामा खावनायाथ' खावा मैगंआनो गैथारा बाद्रि लेवा खागासिनो लोगोफोर नै न'आव लांनो बारा बुरजा गैया थेवबो बिदिनो नागिर खागासिनो फट' मोजां नुदो बे फट'खौ थिखांना होनबा खिन्थु जों नामखौ मोनाखै जोंहानाव बहुद
नै एसेनि मोनबाय नै बोरायनाव फैसा बिदो बोरायखौ हमना लाखिदो नै थांसिगोन जोंहा आबौआ दे थांबाय इनै बोरायखौबो थाबाय नोङो भिडिअ थिखांनानै होगोन आङो बोरायनि फैसा लाखिदो होननानै बुवायाबो इनो नै फैसा लाखिग्रा बोरायनि 200 लाखिदो नै अनसायासो मोना गथ'आ मानो नांगौ थांसिगोन लोगोफोर दायो नै जोंनिया ओंखाम जानायानो मोनाथारदो आरोना 4:30 जादों ओमफ्राय जोङो नै जाबायबो जानायाव बांद्राय भिडिअ बानायबाय थायासै आङो बेखायनोथ' जोङो आथुरबो जाबाय नालाय मामबार जानानै ओमफ्राय न'आव फैफिनबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअआबो बेखिनियानोसैमोन लोगोफोर थेंक इउ स' माच जोबजासिम नायनायनि थाखाय